खौरांगिरि लोगोफोर दिनैहाय जोंहा सेन्ट्रेल वार्किं कमिटि मिटिं दङमोन UPPL नि क'क्राझारनि थानाय गाहाय मावख'आव जोङो बे सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि मिटिंखौ दिनै खुंनाय जादों। बे मेलाव गोबां थांखिफोर लानाय जाबाय, नोंथांमोना दसे सिगां बुंखांनाय जाबाय। थांखिफोरनि गाहाय थांखिफोरा जाबाय जे रायजो राजाफ्रा जोंनि BTR इलेक्शनावहाय जालांनाय BTR इलेक्शनावहाय 22 सेप्तेम्बर 2025आव जालांनाय इलेक्शनावहाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनो 40था मासिनि गेजेराव 28था मासि देरहाहोनानै बिथांमोनखौहाय खुंथाय गोहोआव जे फज'बाय, बे खुंथाय गोहोआव फज'नायनि थाखाय जोङो बे जे रायजोफ्रा जे थांखि लादों, बे थांखिखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों, जोङो बजबनानै लादों आरो जोङो BPF हान्जा आरो BPF हान्जानि आफादगिरि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारनो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो जोङो बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम बिथांमोना रायजोखौहाय सेवा खालामलांनो आरो गायसनजानाय जे गोजोन जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बेखौ जाहाथे अराय गोजोर खालामो, बिनि थाखाय जाहाथे हाबा मावलाङो आरो जोंनि थालांनाय सुबुंफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोना न्याय होनो थाखाय हाबा मावलाङो, बेखौनो खावलायनाय थाबाय। BPF हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो हाग्रामा महिलारि सारनि सायाव थाबाय। बिथांमोना दिनै रायजोनि मेन्डेटखौ मोनदों, रायजोनि भट लानानै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायदों आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ मोजाङै सासन खान्थियाव थाजानो लुबैदों, खुंथाय खान्थियाव थानानै रायजोखौ सेवा खालामजानो लुबैदों। रायजोनि मिजिं, रायजोनि आसा, रायजोनि लुबैनायनि हेंथायै थाङोब्ला 5 बोसोरा बारा गोबाव सम नङा, 5 बोसोरनि गेजेराव गोबां बिसायख'थिफोर फैगोन। गतिके बे बिसायख'थिफ्राव बिथांमोना बेफोरनि फिननायखौ मोनगोन आं मिजिं थिदों। जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा बेफोर जे बिबान, सरकार सामलायनाया गिदिर मोनसे बिबान बियो, बेयाव रंजानांगौ, बिराद खुसि जानांगौ, बेबायदि जेबो बाथ्रा नङा बियो। नोंथांखौ दिनै पावाराव लाबोदों माने रायजो राजाया नोंथांनि सायाव जोबोद मिजिं दं, नोंथांमोननिफ्राय जोबोद हास्थायदों रायजो राजाफ्रा। बे हास्थायनाय, बे मिजिं, बे लुबैनायफोरखौ सुफुंनाया जाहैबाय खुंथाय खान्थियाव थानाय पार्टिनि बिबान। बे बिबानखौ जुदि बिथांमोना रुजुनाबा होमबा रायजो राजाया बिनि जे नांगौ रोखोम फिननाय होगोन, बेनि थाखाय रायजो राजाया अराय थियारि जानानै थायो। आरो एबार जिहेतु जोङो मोनसे इफेक्टिभ अपोजिसन आरो बिराद स्ट्रं अपोजिसननि जोङो रल लागोन। थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै, जोंथ' एसेम्ब्लियाव थांगोन, जोंनि इलेक्टेड मेम्बार्सफ्रा थांगोन, प्रमद बर' सारा थांगोन। बिथांमोननि मोनफ्रोमबो रायजोनि हेंथायै मावनाय हाबाफोर, रायजोनि हेंथायै लानाय पलिसिसफोर, रायजोनि गांनाय उखैनाय लुबैनायनि हेंथायै मावनाय हाबाफोरखौ एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव जोङो जोबोद मोजाङै रायजोनि बिबुंसार जानानै, रायजोनि भइस जानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन आरो मोनसे बिबान गोनां बिरोधि हिसाबै एज ए रेसपन्सिबल अपोजिसन we will do everything that an opposition party has to do and we will prove that we will be the most effective opposition in history of BTR. उरखावगोरा ब्रह्म सारा जोंनि बर' माहारिनि थरसे अलंबार। आंनि पार्सनेलि बिथाङा सासे मेन्टर, आंनि गुरु। आङो जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादाव सासे सोद्रोमा हिसाबै खामानि मावदोंमोन, बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननायल' नङा, दिनै जे जायफोर दैदेनगिरिफोरनि सिङाव बैफोर माने जोहोलावफ्रा रंजासो गारदों आरो जोंनि उरखावगोरा ब्रह्म सारनि जे फट', बे फट'खौ आलाय सिलाय खालामदों, बै दैदेनगिरिफोरनिबो मेन्टर उरखावगोरा ब्रह्म सारा हाग्रामा महिलारि सारनि मोनसे समनि मेन्टर। नोंथांमोना सोंनानै नायनो हागोन, हाग्रामा महिलारि सिङाव मावग्रा गोबां दैदेनगिरिफोरनिनो बिथाङा सासे मेन्टर होननानै बुंनो हायो। जोंनि बर' समाजाव उरखावगोरा ब्रह्म बायदि सासे गोजों अलंबार जोङो मोननांगौआ जोबोद गोब्राब। सासे लिरगिरि, बिथाङा सासे खन्थाइगिरि, बिथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो बिथाङा बर' समाजखौ मोनसे समाव दैदेननानै BTC दानायाव आरो BTR दानायाव
बिथाङा जे गोग्गोम बिहोमा दं बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। दा बिथांनि फट'खौ जे दिनै आलाय सिलाय खालामदों बेयो जोबोद दुखुनांथाव आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा जे दिनै इसिबां गावनि हिस्ट्रिखौ मिथियै, गावनि हिर'सफोरखौ सिनायनो हायै, गावनि समाजखौ दैदेनग्रा, गावनि समाजखौ खांबोनाय बाबोनाय मानसिखौनो जे बेबायदि आलाय सिलाय खालामनो हायो, सनमान गैथारि खालामनो हायो, बियो जोंनि बर' जारिमिननि थाखाय, बर' समाजनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा। पलिटिक्स एपार्ट, पलिटिक्सआव सोरबा जेनगोन सोरबा देरहागोन, दिनै सरकार दङ गाबोन सरकार थानाय नङा, दिनै अपोजिसनाव दं गाबोन सरकाराव फैगोन, दिनै सरकाराव दं गाबोन अपोजिसनाव थानांगोन, खिन्थु हारिनि जारिमिना अरायबो गोजोर जानानै थागोन। जारिमिना बैफोर सुबुंफोरखौ मालाबाबो माफ होनाय नङा। आरो आङो बर' समाजखौ खावलायनो लुबैदों, बर' समाजनि बुद्धिजिबिफोरखौ खावलायनो लुबैदों, जायफोर सुबुंफ्रा बेफोर खामानिखौ मावदों, जायफोर दैदेनगिरिफ्रा बेफोर खामानिखौ उरखावगोरा ब्रह्म सारनि फट'खौ आलाय सिलाय दाखोरबारियाव गारनानै ससियेल मिडियायाव होनायनि जे दुस्साहस, बिथांमोन जे कारेज जे देखायदों, बेनि उसित साजा होनो थाखाय जों बयबो थियारि जानानै थानांगौ। जोंबो ससियेल मिडियायाव नुदों, मेनलि इउटिउब बानायग्रा, इउटिउब माने जाय सालायो बिथांमोना दिनैहाय सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै, मिथिया सोर पारमिसन होदों बिथांमोननो, बेबायदि ओरैनो नर्मेलि बेयाव हाबनोबा पारमिसन नांगौ जायो, मानो होनबा बे गभर्नर एटाचि, आरो बावहाय गभर्नरा फैनानैहाय जेब्लानाखि बाव एसेम्ब्लियाव फैयो बा बिथाङा जिहेतु हेड अफ द काउन्सिला हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो, जिखुनु काउन्सिलनि बा स्टेटनि हेडआ जाहैबाय हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जायो। गभर्नरा फैयोबा बिथाङा सेक्रेटारियेटआव थायोबा दान्दिसे समनि थाखाय रेस्ट लानो, बा बिथाङा दसे हाबा मावनो, बा माबा मोनसे बेबायदि आर्जेन्ट मिटिं थायोबा लानो थाखाय बे जे मोनसे गभर्नर एटाचि मोनसे थायो मोनफ्रोमबो काउन्सिलावहाय। दा जोंनि बे काउन्सिलाव बेखौ साबना हामनायै रायजो राजानि रांजों बा बियो पाब्लिकनि जे टेक्सनि रांजों बेखौ बानायनाय जादों। बेयो रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा, बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि नङा आरो बे प्रपार्टिया हाग्रामा महिलारि सारनिबो नङा। गतिके बे जिहेतु पाब्लिक प्रपार्टिसो, दिनैहाय बिथांमोना इउटिउब कन्टेन्ट बानायनानै बे प्रपार्टिखौ प्रमद बर' सारनि प्रपार्टि, बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि उन्दुग्रा बाव थाग्रा होननानै देखायनो नागिरदों। बियो नंखाय, बियो जोबोद नंखाय। बेखौ नोंथांमोना अफिसियेलि कनफार्म खालामनो हागोन। बेयाव जायफोर केयारटेकारफोर दङ बा जाय बेखौ सामलायो, जिएडि डिपार्टमेन्ट दङ, जिएडि डिपार्टमेन्टआव बेखौ सामलायनो हागोन। बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा, बियो गभर्नमेन्टनि प्रपार्टि। बेयाव जेब्लानाखि जोंनि काउन्सिलनि आलासिफोर फैयो, इनक्लुडिं गभर्नर, चिफ मिनिस्टार्स बा बेबायदि प्राइम मिनिस्टार बा सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैयोब्ला दान्दिसेनि थाखाय बाव रेस्ट लानानै गावसोरनि खामानिखौ जाहाथे मावनो हायो, बेनि थाखायसो बे एटाचिखौ खालामनाय जादोंमोन, बे फेसिलिटिसखौ क्रिएट खालामनाय जादों। बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा। दा बिथांमोना हाबनानै, आं नुदों जे माने बहाबा माने गाज्रि मोनसे सिटुएसनजों माने सरकारखौ होखारनाय बायदि खालामनानै बे प्रपार्टिफ्राव हाबनानै बेखौ माने मोनसे केअटिक सिन देखायनाय, बे मोनसे आनरुलि मोनसे सिन देखायनाया बेयो जोबोद दुखुनांथाव जादों। आङो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों आरो जिहेतु बिथांमोना गाबोन समायखिरा लागोन, समायखिरा लाखांनायनि उननिफ्रायनो बिथांमोना सरकार सामलायगोन। बेबायदि सिटुएसनखौ जाहाथे जानो होआ। दिनै 2020 मायथाइनिफ्राय जोंनि बड'लेण्डआव गोजोना फैफिनबाय, बयबो गोजोननि हां लादों, बयबो गोसो बायदि बाथ्रा बुंनो हादों, दिनै इउटिउब कन्टेन्ट बानायनो हादों। बेबायदि थासारिया सिगाङाव गैयामोन। 2020 मायथाइनिफ्राय गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव जिउ गारनो गोनां जादों, गोबां खौरांगिरिफ्रा बेयाव सिगिसख' खालामजादों, गोबां खौरांगिरिफ्रा गोदो बुजादों। बेबायदि इउटिउब कन्टेन्ट खालामलायनायनि बेबायदि थासारि गैयामोन। अनलि एन्ड अनलि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि सरकारनि टेनियरनि समावसो गोजोन गायसनजानायनि उनाव दिनै बेबायदि कन्टेन्ट क्रिएट खालामनो हादों। आरो बिथांमोना बेबायदि मिसलिडिं कन्टेन्ट खालामनानै गावसिनि मान इज्जतखौसो बिथांमोना खोमानानै लादों। रायजोफ्रा लासैनो मिथिलांगोन बा अलरेडि मिथिखाबाय जे बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा, बियो सरकारनिसो प्रपार्टि। बेखौ दिनै बिपिएफनि सरकार जाबाय, बिपिएफआनो बेखौ बाहायगोन। आरो जायखि सरकार फैया मानो, हमना ला 2030 मायथाइयाव गुबुन सरकार फैगोन, 35 मायथाइयाव सोरबा सरकार फैगोन, गतिके जायखि सरकार फैया मानो बे सरकारफ्रा बेखौ बाहायलांनो हागोन। आरो बियो रायजो राजानिसो प्रपार्टि, बियो सरकारनिसो प्रपार्टि। गतिके आङो बे इउटिउब कन्टेन्ट क्रिएटरफोरनि बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय, नोंथांमोना जाहाथे गावसिनि डेक'रामखौ लाखिनानै जेखौ नंगौ बेखौ देखाय, जेखौ नङा बेखौ देखायैया गाहाम। आरो मोनसे आनरुलि मोनसे सिटुएसन क्रिएट खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया, बेखौनो आंनि खावलायहरनाय थाबाय।
दा जेरैबायदि बिथांमोननि जितु 5 बोसोराव जितु प्रमद बर'जोंनो गायसनजानाय गोजोना बिथांमोननि खुंथाय समाव गोजोन गैयै जादोंमोन नामा होननानै दा बियो BPF हान्जानि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो हाग्रामा महिलारी सारनि सायाव थाबाय। बिथांमोना दिनै रायजोनि मेन्डेटखौ मोनदों, रायजोनि भट लानानै रायजोफ्रा बिथांमोनखौ फोथायदों आरो रायजोफ्रा बिथांमोनखौ मोजाङै सासन खान्थियाव थाजानो लुबैदों, खुंथाय खान्थियाव थानानै रायजोखौ सेबा खालामजानो लुबैदों। रायजोनि मिजिं, रायजोनि आसा, रायजोनि लुबैनायनि हेंथायै थाङोब्ला 5 बोसोरा बारा गोबाव सम नङा, 5 बोसोरनि गेजेराव गोबां बिसायख'थिफोर फैगोन। गतिके बे बिसायख'थिफ्राव बिथांमोना बेफोरनि फिननायखौ मोनगोन आं मिजिं थिदों। जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा बेफोर जे बिबान, सरकार सामलायनाया गिदिर मोनसे बिबान बियो, बेयाव रंजानांगौ, बिराद खुसि जानांगौ, बेबायदि जेबो बाथ्रा नङा बियो। नोंथांखौ दिनै पावाराव लाबोदों माने रायजो राजाया नोंथांनि सायाव जोबोद मिजिं दं, नोंथांमोननिफ्राय जोबोद हास्थायदों रायजो राजाफ्रा। बे हास्थायनाय, बे मिजिं, बे लुबैनायफोरखौ सुफुंनाया जाहैबाय खुंथाय खान्थियाव थानाय पार्टिनि बिबान। बे बिबानखौ जुदि बिथांमोना रुजुनाबा होमबा रायजो राजाया बिनि जे नांगौ रोखोम फिननाय होगोन, बेनि थाखाय रायजो राजाया अराय थियारि जानानै थायो। आरो एबार जिहेतु जोङो मोनसे इफेक्टिभ अपोजिसन आरो बिराद स्ट्रं अपोजिसननि जोङो रल लागोन। थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारी सारा एसेम्ब्लियाव खनसेबो फैयाखै, जोंथ' एसेम्ब्लियाव थांगोन, जोंनि इलेक्टेड मेम्बार्सफ्रा थांगोन, प्रमद बर' सारा थांगोन। बिथांमोननि मोनफ्रोमबो रायजोनि हेंथायै मावनाय हाबाफोर, रायजोनि हेंथायै लानाय पलिसिसफोर, रायजोनि गांनाय उखैनाय लुबैनायनि हेंथायै मावनाय हाबाफोरखौ एसेम्ब्लिनि सिङाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव जोङो जोबोद मोजाङै रायजोनि बिबुंसार जानानै, रायजोनि भइस जानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। आरो मोनसे बिबान गोनां बिरोधि हिसाबै एज ए रेसपन्सिबल अपोजिसन we will do everything that an opposition party has to do, and we will prove that we will be the most effective opposition in BTR, history of BTR.